आं नैबे आमगुरिनि चेयारमेन हिसाबै नैबे गिबियावनो आंनो बर' राइडिं चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय आंनि हामलायनायखौ बावनाय जाबाय। लोगोसे दिनैनि दिना जोबोद मोजां सान आरो जोबोद मोनसे बिथोन बियो। मानोना जोंनि बिटिआर हालामाव जे आवगोलाव जेफोर माने सरखार दंमोन बै 17 बोसोर सरखार जानानै थांनायाव बेफोरबायदि न' लुनाया गोबां केलेंकारि जानानै थांदों। खिन्थु नैबे जोंनि बिटिआर सरखार जानायनि उनाव जे नैबे जोंनि माबायाव आमगुरि बिसिटिसिनि सिङाव 58टा जिथु न' फैदों बे न'खौ जोङो दिनै गासिबो गायफुंनाय हाबाफारिखौ मावफुंजोबगोन आरो लोगोसे माखासे खामानिफोरखौ जोङो बे न' लुनाय हाबाफारिखौ जोङो मा होनो फार्स्ट किस्ति सेकेन्ड किस्ति हाबबाय। सेकेन्ड किस्ति हाबनाया माखासे जाफुंबायानो आरो बिनि गेजेराव जायफ्रा सेकेन्ड किस्ति हाबदों बेफोर माखासे लुगासिनो दङ। आरो दिनै नैबे 30टा जिथुनाखि गायसननांगौ दंमोन बेखौ गायसननायाव जे मा होनो जोंनि प्रधान मन्त्रि आवास यजना न'खौ जे भारतनि प्रधान मन्त्रिनि जोनोम सानखौ लानानै लोब्बा लाखिनानै दिनै गायसननो थिननायाव दिनै मा होनो जोंनि ब्लक थिथागुरिनिफ्राय बिथोन बायदियै जोंनि नैबे इउपिपिएल दोलोनि नेहाथारि बिथाङाबो जोंजों सहाय खालामफादों आरो लोगोसे जोंनि थिथागुरि ब्लकनि एजिड इन्जिनियार अनन्त साराबो फैदों। दा जोङो नै दिनैनि जिथुनाखि न' गायसननाय बे गायसननाय हाबाफारिखौ जोङो गासिबो मावफुंजोबगोन। बे समाव जोङो माखासे हाबाफारिखौ मावफुंजोब्बाय। दा कयेकटा बाखि दंबावो बेखौबो जों मावफुंजोबगोन। आं गिबियावनो राइजिं बड'लेण्ड निउस चेनेलखौ साबायखर बावग्रोयो। मानोना दिनै जोङो थिथागुरि ब्लक डेभेलपमेन्टनि आन्दाराव गासै अकल आमगुरि बिसिडिसिल' नङा गासै जोंनि डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव गासै 36 बिसिडिसि दङ। दा बे 36 बिसिडिसिनि सिङावनो दिनै गासै 519टा माने गोदान न' माने PMGY न' जि गोदान न' लुनायनि खुन्थिया बे गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों। मानोना दिनै मोनसे जारिमिनारि सान। मानोना दिनै जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि सारनि दिनै जोनोम सान। बे जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारजों जि मोनसे दिनैनि दिनाव 1 लाख PMGY न' दिनै गायसननायनि जि हाबाफारि लादों। दा बेखौ लोब्बा लानानैनो जोंनि बे थिथागुरि ब्लकनि गेजेरावबो गासै जों 36 बिसिडिसिनि सिङावनो गासै मा होनदों 519 न'खौ अलरेडि जों चेयारमेनफोरखौ लानानै बेहाय हाबाफारिफोरखौ मावबाय थानाय जादों। मानोना बेहाय जोंखौ ब्लकनिफ्राय निर्देश होदों आरो आंजों लोगोसे दंफैयो जोंहा एसिस्टेन्ट इन्जिनियार मानगोनां जोंहा अनन्त नार्जारि सार आरो लोगोसे GRS सुंखा टुडु आरो लोगोसे आमगुरि बिसिडिसिनि चेयारमेन मानगोनां जोंहा हितेश बसुमतारी बिथां आरो लोगोसे भाइस चेयारमेन सार्लेस मुर्मु। दा जों गासैबो लानानै दिनै बिथांमोननि बिसिडिसियाव गासै 30टा माने PMGY न'खौ जोङो अलरेडि खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लादों आरो बेहाय जोबोद गोजोननाय मोनो। मानोना बियो मोनसे जोंनि थाखाय गिदिर मोनसे जारिमिन जानानै थाबाय। दिनै बिश्वकर्माबो आरो बे बिश्वकर्मा गोथार सानाव लोब्बा लाखिनानै जाय बेक्तिफ्रा दिनै बेनिफिसारिफ्रा दिनै न' गोदानै PMGY न' मोननो हाबाय। आङो बिथांमोनखौ धन्यबाद होयो आरो बिथांमोना मोजाङै गावनि न'फोरखौ लुफुंनानै लागोन आरो बिथांमोना जोंनि जि बिटिआर गभर्नमेन्टआ जि मोजां मोनसे टारगेट लाबाय थादों आरो जिहेतु जोंनाव थांनाय 2011नि जि सेन्सास मथे जोंनि PMGY न'आ गासै 6000 माने 900टामोन। दा जोंहा गोदान आरो मोनसे लिस्ट फैगासिनो दङ 8000निबो बारा न' फैगोन। मानोना जाय बेक्तिफ्रा दिनै मोननो थाङाखै बिथांमोनखौ दिनै जोंनि सार्भे खालामबाय थादों आरो जोंनि बिसिडिसि चेयारमेन बिथांमोना मोजाङैनो गोरिब गुन्द्रा बिथांमोनखौ नायनानै सोरनो न' होथावथाव जयग'था बिथांमोनखौ लानानै न' होगोन आरो जों सानो मोजाङैनो बे न'फोरखौ साक्सेसफुल खालामगोन। मानोना दिनै जोंनि आसाम सरकारा जि मोनसे टारगेट फुलफिल खालामदों 1 लाख बे टारगेट फुला दिनै 3टा जानाय लोगो लोगो गासिबो साक्सेसफुल जागोन होननानै सानदों आरो जोंनावबो जि थिथागुरियाव 519टा जि टारगेट लादों बियो अलरेडि मोनफ्रोमबो बिसिडिसियाव जोंनि TLCC चेयारमेनफोर जोंनि भाइस चेयारमेन
आरो गोबां जोंनि बिडिअजों लोगोसे इन्जिनियार GRS गोबां बयबो बिथांमोना आग-भाग लादों थिग आंबो बे आमगुरि जायगायाव गोलैदों आंबो आग-भाग लादों आरो आग-भाग लानानै जोंनि स्टाफफोरजों थानानै खामानि मावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों।